Hello friends, goदान मोनसे आपडेट नैबे भिडियोआबो दा भिडियो जाबाय नैबे लोगोफोर दहाय ससे दिन्थिखाबाय क्लिपखौबो ओमफ्राय दा नैयाव नायनै सोरखि जायखौ जोङो मेला बुङो बेयाव माने मेलाफोर जायोबा माबायो आरोना बे सोरखियाव गाखोयो गोबाङानो गाखोयो दा माबायदि अबस्था नै गाखोना लानानै दा बेखायनो साबधान जानांगौ आरोना मा जादों नखानि 12 बोसोराव आं बहुत नुदों बेथे मोनसे आरो नै बिथिं मोनसे मोननै बेयावबो जादों माने बेलेग बेलेग जागाया दा बिदि आरोना मोनसे बे भाइरेल भिडियो लोगोफोर मोनसे माने एकदम आसुरित आरोना भिडियो ओंखायनो आं दामाने साबधान जानो थाखायसो लाबोदों बे भिडियोखौ सांग्रां जा आरोना बेफोर गाखोयोबा गोबाङानो गाखोयो जोंनिया दा नुवाखै नै गाखोना लानानै माबायदि एकदम बुखावलायनाय जादों ताला बायदिखौ माने माबायसा मा जादों आरोना बेबायसा आरोना दा गोबाङानो गाखोयोबो नङा होमबा इन्जय नाङो आरो फुजा सिजोन नालाय बेनिखायनो माने गाखोनो साननानै गाखोयो किसुमान आरो माने किसुमाना एकदम बायदिसिना माने खोनायदों जों बे जाथाय जानाय एकदम सायावनो माने गिनानै किसुमाना एकदम माबायो हुस गोमालायो किसुमाना बेबायदि आरोना दा बेयाबो नै माबायदि जादों दा एकदम माबायदि मा जादों नुखाबाय नै आं दिन्थिखाबाय दा बिदि आरोना दा ओमफ्राय आं मोनसे बाथ्राखौ बुंनो खावलायबाय लोगोफोरा दा नोंथांमोना नंखाय बुंनो सानो नाङा मैया आं थांदोंमोन फुजा नायनो लक्ष्मी फुजा दा सोलिगासिनो नङा होमबा दुर्गा फुजा जोब्बाय जोंना लक्ष्मी फुजा सोलिगासिनो दा बेबायदिनो गोबाङानो लोंनानै गोबां गारि साखावदों लोगोफोर साखावनानै मा जादों दाखाल मैयाल'सो जोंनि गामि खाथिनिनो नोंथांमोना मा बबे माने डिस्ट्रिक्टनि साननो हागौ तामुलपुर डिस्ट्रिक्ट जोंनि खाथिनि आरोना जोंनि गामि खाथिनि जाथारो एकदम मा जादों ट्राक सिङाव हाबैदों मानसिया एक्सिडेन्ट जादों एक्सिडेन्ट जायगायावनो थैखादों ओमफ्राय मैया जादों बे जाथाया दा साबधान बेखायनो एकदम जोंनिया बर'फ्रा एकदम लोङैसै माने साखावगासिनो दङ बाइकखौ आं ओरैबायदि नुदों माने भिडिअखौ लाबोनो सानदोंमोन आं लानाय जादिया हरबो जाबाय नालाय बेखायनो लानो हादिया आरोना दा नंखाय बुंदों सानना लोगोफोर एकदम रियेलखा इयो दा सोरबा खाथि खालानिफ्रा मिथिगोन नायदोंबा आरोना नुदोंबा आंनि भिडिअखौ आरो मिथिगोन बबे जायगायाव होनबा बे जायगाया जादों थाइगिरखारि सक होनना बुङो जोंखौ बेयाव खाथि खालानि मिथिगोन आरो ना खाथि खालानि गैयाबाथ' मिथिला भिडिअखौ नुदोंबाथ' आरोना बेबायदि जादों आरोना ओमफ्राय सेंग्रा नामा साननो हागौ सेंग्राबो नङा माने हाबा जाखानाय खालामदो दा माने लोंदोंमोन खोमा मानसिया लोंनानै माने ट्राक सिङाव हाबबाय आरोना लोगो थैखाबाय बेबायदि आरोना बर' सुबुं गोमालायबाय गोबां जोंना थैखायो फुजा सिजोनफोराव आं बेखौ माने नोंथांमोननो फोरमायबाय आरोना माने जोंनिया माने सिंगारफोर फैयोब्ला बायदिसिना फांसन मानायफ्राव जोंनिया लोङै जाङैसो थाखायो नालाय गारि साफ्रायनाय माबानाय लोंनांगौ लोंनायखौ बादा होआखै खिन्थु बहुत माने लिमिटाव था आरोना कन्ट्रल नुदो नोंसोर बेबायदि जाथायखौ बहुत खोनाखाबाय थायो जों बहुतनो खोनाखाबाय थायो नङा होमबा बेखायनो जों सांग्रां जानांगोन आरोना बेखौ आं नोंथांमोननो इनफरमेसन होनाय जाबाय आरोना दा जों दासो नुदों आरो दा दसे थानानै बावगारलांगोन बेबायदि जायो आरोना बेबायदि जानो नाङा गोबाङानो जायो बेबायदिनो नुबाल'सो जायो माने जाबाल'सो लोमजाबाल'सो नायबासो माने दद्रयो बेबायदि जानो नाङा आरोना माने नोङो सानखानांगोन लाइफखौ मिथिखायो सोबबो नङा होमबा नोङो जुदि लोंनानै जुदि एसेबां स्पिडाव सालायोबा माबा जाथाय जायो बेखौ मिथिखायो कन्ट्रल गैया जायो डाबल माइन्ड जायो नङा होमबा नोंनि माइन्डआबो स्ट्रेस जाबाय लोंनानै आरो नों सलायनानैबो कन्ट्रल गैया जायो डाबल जायो माने कन्ट्रला डाबल गैया जायो नांगौ लोङालासिनो नों स्पिड सालायनानै मोनसे कन्ट्रल खालामनो हायो खिन्थु लोंनानै खिन्थु कन्ट्रल खालामनो हाया दै थेवबो खालामनो नाङा लोङालासिनो खालामनो नाङा स्पिडखौ जों नङा होमबा थेवबो आं बुंबाय आरोना आरो भिडिअ थय खिन्थानाय भिडिअ बेखौ माने फुजा मेलाफ्राव किसुमाना गाखोनो माबायो नालाय बेखौ माने एसे साबधानै थानानै बेखौ आं माने मेसेज होनाय जादों आरोना दा मोननै बाथ्रा बुंबाय आं जेनेबा मा जादों जाथाया जेनेबा जोंनि गामि खाथिनिखौ खिथाबाय आङो दा आरो सोरखि मेलानिखौ खिथिबाय आङो बेनो दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोनबा लोगोफोर ओरैनो सिम्पल माने भिडिअखौ लाबोबाय नेक्स्ट मोजां भिडिअ लाबोफिनगोन लोगोफोर गोजोन्थोंबा लोगोफोर बाय बाय